जेपी नादानि कक खोनाना बागै हासालनि लुकुरक फाइलियो बनि कक खोनाना बागै नाय अरनो सिनि ताकुक सिक्ला ताकुक संबर फाइजा ब बुजागानि फाइका संगे नाय गा ताकुक नर बुजागानि फाइमानि जों चिनि पाराखे पातिसरी वो पटिसरी करबो पटिसरी नि जों करबुक निचे ना अच्छा आरन सिबिन नर खरबुसो फाइ जों फाइजाक प्राय 30 जन चक फाइजाक ता अच्छा ताखने फाइमा जों अरगा चिनि सर्व भारतीय जीपेम ना दाबाय मालायनानै फाइगता अच्छा मालायखा काहामंका अच्छा ओंखाय बिन थानि तामो निनि आसा रक्तम बुहाय सानमुं रक्तम बिन अर्थ सानमुं करे आं कायसा बीजेपी नि अम आईटी सेल नि म जुबक मोर्चा नि म प्रेसिडेंट तंमानता अच्छा नों जुबक मोर्चा प्रेसिडेंट अच्छा निनि आमचाइनि हामखरायनो बागै इनका निनि कुनो सानमुं रक करे सानमुं त गोबां मा दङ चिन अर्थ ताबक चिन करबुग त चिनि बीजेपी नि एमएलए सिकुरे इनका चुंति प्रामो थाने एमएलए तंगो हाइपनो कक करे जों चिनि जे तंमानिनो जों काहामखाय न चालगय तंगो ताबक अच्छा निनि मुंखे आने बो मुंखे विजय त्रिपुरा ताकुने खोपै साइमाका बर त्रिपुरा मो थाने एमएलए फनंथों आ जागा करबुंनो बर काहाम खालाय तालांनायनि आफाय बन वानसुं ते खरसा ताकुथुं ताकुनो लामसा खुमपैति बियो जे थाइनाय बाहायमा दं खाइबानि बागै बेलायखे खाकसागो ताननैखा तिनि जे पिनाटा सर्वभारत प्रेसिडेंट फाइमानि बागै जों पार्टी सिमि खबर माने जों फाइका आरो बरकटा गोबां मानखा ओंखाय जों ताबकनि आसा बसकाङो तिनि जे प्रग्रामनि जे टारगेट हिंके 2024 जे एमपी नि कोटा लोकसभा बुथनि बागै तिनि अब प्लेनिंग दङ बीजेपी रकनि ओंखाय आरो जतनो बोसोर जाते अब बरक नाजा खाब त साइमिया बब कन्सिस्टेंसी नागै बरक तिनि गेटानि खायना अब साइमिया किन्तु आपर चनो बन्नु खाबा जों फाइका हाइता फाइने खातन का जमा दं खाइ तिनि जाते आनि बुमंकाय मोहन कुमार त्रिपुरा नमु करबुक नि आं करबुक नि पातिसर करबुक बाय 10 किलोमिटार हातखलता पातिसर बेलाय हाम भाई